जोबोद गोजोन्थाव मोनदों नोंथाङा नैबे 2022-23 मायथाइनि राव सोलायनाय थुनलाइनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हाबाय। माबायदि मोनदों मा सानबायगोन मा फोरमायगोन? गिबियावनो नोंथांमोननोबो साबायखर बावबाय। बान्थाखौ मोननानै गोजोननायखौथ' मोनखागोन। गोजोननाय मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। आं जे बेबायदि थुनलाइनि मुलुगाव बिदि बान्था जे मोनगोन बेखौ साननो हायाखैमोन। थेवबो मोनबाय, आं जोबोद गोजोननाय मोनबाय। नोंथाङा जाय बिजाबनि थाखाय बान्थाखौ मोननो हादों बे बिजाबनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन? बिजाबखौ लिरनाया जाय लिरगिरि असे बिगोमा बिथाङानो जाहैबाय अनुराधा शर्मा पुजारी। बिथांनि लेखाया जेला ओंखारदोंमोन होमबा बिसिना रिभिउ खालामसोगारो पेपारफ्राव अग्रदुत प्रतिदिन, बेवहाय आं ओरैनो मोनखादों। ओमफ्राय आं खुब माने मा होनो बुक फेयार जायोब्ला जेरावनो बुक फेयार लोगो मोनो आं एसे सेलेक्टिभ राइटार्सफोरनि, आं बांसिनै सल'मा फरायो। सेलेक्टिभ राइटार्सफोरनि लेखा बायो आरो आङो बिजाबफोरखौ बायो, सल'माफोरखौ। ओमफ्राय क'क्राझाराव बै समाव बुक फेयार जादोंमोन। ओमफ्राय बिनि बिजाबा ओरैनो नाम खामायनो हासोगारदोंमोन बेस्ट सेलार हिसाबै। आंबो बायदों, फरायदों आरो मोजां मोननानै आङो ट्रेन्सलेट खालामनो सानबाय थादों आरो। मोनसेया जाहैबाय ट्रेन्सलेसना, राव सोलायनाया। जोङो एसामिस स्क्रिप्टखौ फरायनो हायो, लिरनो हाजोबथाराबाबो फरायनो हायो, बुजियो। खिन्थु जोंनि दानि इयं जेनेरेसनफ्रा एसामिस स्क्रिप्टखौ बांद्राय फरायजोबनो हाया। बुजियो, रायज्लायनो रोङो, हायो खोमा, थेवबो आंहा मोनसे साननाय थादों देबनागिरि स्क्रिप्टजों फरायो नालाय। ओंखायनो आङो जोंनि इमिडियेट जोंनि नेइबारिं नसुंसेनि जोङो थुनलाइखौबो जोङो मिथिनांगोन, सोलोंनांगोन। जोंनि गथ'फ्राबोथ' मेरला गोबाङानो थुनलाइखौ मोजां मोनो, बिजाब फरायो। थेवबो जोंनि खाथिथारनि नसुंसेनि थुनलाइखौ फरायनो मोनोबा साबसिन जायो। माखासे जिनिसाव कालसारेल, ससियेल, अर्थनैतिक माने रांखान्थि फ्राय एखेयानो जायो। दा जोंनि खाथिथारनि थुनलाइया माबादि जायो आं बेखौ एसे जों फरायनो रोंबाय, खिन्थु बिसोर फरायनो हाजोबा आंनि साननाय आरो। हायोबो जानोबो हागौ। आं एसे ट्रेन्सलेट खालामनो लुबैनानै खालामनाय जादों आरो। माब्ला खालामदोंमोन बे ट्रेन्सलेसन? ट्रेन्सलेसना आङो बै मेडामनिफ्राय, जाय लिरगिरि मेडाम, बेनिफ्राय एसे सिगाङावनो आङो माने फन नाम्बार बुथुमनानै पारमिसन लाहरदों। ओमफ्राय पारमिसनखौ हरबाय, ओमफ्राय गोबाव जाबाय। ओमफ्राय बिदिनो बिथाङाबो आंनाव खबर लाहरबाय, नोंनि पारमिसन लानाया ओंखारबाय नामा होननानै। ओमफ्राय आं एसे खालामनानै दोनथ'दोंमोन। ओमफ्राय बे मेडामा सोंहरनायखाय आं लगे थाबनो खालामनानै 2021आव, बे समावथ' कर'नाबो जादोंमोन। बे समाव न'आव ओरैनो थाबाय थायो, साख्रि दङ नालाय बारा समायफोरबो मोना। बे समाव खालामसिन साननानै बेहायनो आङो पाब्लिस खालामबाय आरो। गुबुन बिजाबफोरखौबो नोंथाङा ट्रेन्सलेसन खालामनो हायोमोन, नाथाय बे बिजाबखौ मानि थाखाय बर' फरायगिरिफोरनि थाखाय ट्रेन्सलेसन खालामदों होनना सानो नोंथाङा? मा जाहोननि थाखाय? गासिबो बिजाबफोरखौनो फरायबानो आं खालामनो लुबैयो। जेनेबा भबेन्द्रनाथ सयकियानि मोनसे बिजाबमोन, बेखौबो बिसोर सिनेमा बानायबाय, असमिया फिल्म बानायदों। माबा होनो अनथरिब होनो, आं बेखौ फ्रान्तिकआव मोनबाय थादों। ओमफ्राय खिन्थु बिजाब हिसाबै माबा नाममोन आरो, बेखौ आङो खालामगौ सानदोंमोन। बेनिफ्राय दङ आरो गोबाङैनो, खिन्थु आङो बेखौ बासिनानै लानाया मा, बे सल'मानि जाय मेइन केरेक्टार कान्चन, बे कान्चना सासे आइजो। ओमफ्राय बेयो गामि ओनसोलनिफ्राय थांदों आरो। बेयो बिफा गैला, बिमा दं, फंबायमोन दं, रांखान्थि अबस्थाया खुब गाज्रि। बिदिनो गामिनिफ्राय मानसिफ्रा लांबाय, बे एसे गामिनि मानसिया बेखौ टाउनाव लांबाय आरो गुवाहाटियाव लांबाय, नोंनो ओरैबादि होगोन मागोन बिदि। खिन्थु बे मानसिया एसे सेक्सुवेलि हेरेसमेन्ट होदों आरो, बे एसे न'खरनि मानसिब्लाबो। हारसिं सिख्ला मानसि लांनानै दोनहैबायथ', जेन थेन बेयो साख्रिया जाबाय। ओमफ्राय साख्रि मावनानै बेयो एसे डेम केयार जाबाय, मानसिया माबा जाबायना,
एसे सेक्सुवेलि हेरेसमेन्ट मोनखानायथ' बिदिनोखा बिसोरनि आखल बेबहारफ्रा बेबायदि मानसिफोरनि सायाव बेनाव मोनसे साननाय फैबाय आरो बे एसे देलाय मांग्रि एसे बाजारि जायजों मोजों गोरोबो गावनि स्टाफनि मानसिफोरजों इसिबां मानि गोरोबा खिन्थु बेहा बे एम्बिसनाबो बारा जालांबाय आरो बेनिया बेबायदिबो लाक्जारियासबो थानो हायो बेबायदि आरो साननाय हनायफ्रा बे आंहा जेबोआनो गैखालाबालाय होननानै बिमाया दुखु मोनो हाजार हक बिमा नालाय दुखु मोनबाबो जेबो होननो हाया फंबाया गाज्रि मोनबाय फंबाय दङ आरो बे कानसनहा फंबाया गाज्रि मोनबाय बिब'खौ रायलायलायला खिन्थु बबेसिम बियो बेसिम फरायफैनो हाखो बिब'आ जे गावखौ सहाय होबाय गाज्रि मोनो बिदिनो समाजाबो गाज्रि मोनो खिन्थु बिनि बेबायदि डेमकेयार बेबायदिनो नायनो मोजां बेबायदिनो देलाय मांग्रिखौ नुनानै माखासे मानसिफ्रा आरो बांसिनै एक्सप्लइट खालामबावबाय आरो बेखौ अफिसारफ्रानो बेखौ मा खालामबाय गावसिनि खामानि मोननो बा प्रमसन मोननो बे रोखोमै बेखौ इउज खालामबाय आरो बाहायबाय बे सानदोंमोन गावखौ बिराद अनो नंमारगौ गावखौ मोजां मोनो बिदि सानदोंमोन आरो सानफ्लाङो बेबायदि अनजायोब्ला खिन्थु उनाव गावखौ गावनि खामानिया जाफुंखांनायनि उनाव बेखौ कानसनखौ बियो एकदम थारला नागारथारबाय आरो डास्टबिनाव गाहरबाय आरो दाखोरबारियाव बे सानबाय मानसिफोरनि गोसोआ बिदिसो नामा आसरित गाव जायखौ मोजां मोनदों गाव जायखौ मानसि सानदोंमोन बिसोरदि बेबायदि गावखौ एक्सप्लइट खालामो गावनि थाखा फैसाखौ नङा गावनि मोदोमखौ लानानै देहाखौ लानानै आइजोनि देहाखौ लानानै बेबायदि एक्सप्लइट जे खालामनो हायो साननो हायाखिसै उनावहाय बे उनाव फ्राय एकदम मेन्टेलि बिराद माबा जाबाय डिप्रेस जाबाय फाग्लि जानाय बायदि जाबाय ओमफ्राय अफिसनि मानसिफ्रा बेखौ बिराद सैयामोन आरो नै जोंहा गोदान अफिसार फैलाय जासिगोनलाय बे रोखोमनि एसे ठाट्टा खालामो आरो इंगित खालामो ओमफ्राय बेदि खालामग्रा जाय अफिसनि स्टाफनि मानसि उनाव अनखांफिनबाय आरो बेखौ मानसिफ्रा बेबायदि इउज खालामदों बिनि अबस्थायाथ' ओरैबायदि गाज्रि जालांबाय सेरला बेरला जाबाय आरो बिनि देहा मोदोम गोसो गासिबो आरो दा बेखौ नुनानै स्टाफानो एसे माबा होबाय आरो सिम्पेथि देखायबाय अननाय देखायबाय बेखौ जेरैबायदि सहाय होनांगौ बेबायदि सहाय होबाय आरो आं बेखौ सानदों आरो नंगौ सासे सादा सिदा थाङोब्ला टाउन सहराव मालायनिखौ नुनानै एसे सोलोंनो लुबैयो मोननो लुबैयो खिन्थु उनाव जे बेखौनो जे माखासे मानसिया जे लांसुनिया मानसिफ्रा जे बेबायदि माने इउज खालामो बाहायो गावसिनि खामानिया जोबोब्ला जे बेबायदि दाखोराव गाहरो मानसिफ्रा बिराद सेलफिस मार्क बेबायदि एसे अननाय फैदों आरो आं कानसननि सायाव जोंबो बिदिनो माबा मोनसे समाजखौ फोसाबनांगोन बे मोनसे मेसेजजों थांदों आरो सोरबाया जुदि बबेबा समाव लामा आन्दायोबा बे जे बिराद गाज्रिथार जागोन बेबो नङा मालाबा जुदि बेबायदि मोजां सहाय मोनफिनोब्ला अनजाफिनोब्ला हयथ' बिसोरो मोजां फैयो बेबायदि मोनसे कानसननि सरित्रआ बे आरो नोंथाङा माब्लानिफ्राय नैबे थुनलाइ फोथाराव आखाइ होगोन होनब्ला दासिमाव गांबेसे थुनलाइ सोरजिनो हाखो थुनलाइ फोथाराव आङोथ' फ्राय 4-5 फरायनायनिफ्रायनो आङो बिजाब बिराद फरायो ओमफ्राय आफामोनहा मा खालामो सिथ्लाफ्राव आरो जोंहाथ' बेबायदि चेयार टेबोल थायामोन नालाय दाह्रा बयो बा बस्था बयो आफाया क्लास 8सिम फरायनायमोन आरो गाव रामायण महाभारत फरायो ओमफ्राय सल' खिन्थायो रामायण महाभारतनि सल' खिन्थायो ओमफ्राय जोंखौबो बाहायोमोन आरो आफाया गोलोम बोथोरफ्राव गिसिब सिबनानै होनांगौ आरो गावनो बे मा होनोमोनलाय गय बिगुरफोरजों गिसिब सिबनानै होनोसै गाव एकदम सल' खिन्थानोसै बिरादनो बेबादिनिफ्राय एकदम बिराद उन्दैनिफ्रायनो आङो माने फरायनायाव बिराद गोसो होयो आरो बिराद फरायो बांसिन आं सल'माफोरखौनो फरायोमोन जेनेबा जुजाइनि अर ओंखारदों बै समाव बिखा गावो खुगा खेवा बिसोरखौ बिराद फरायो ओमफ्राय आं लासै लासैनो आफाया एसे माबाबो मा होनोमोनलाय पेपारबो लाबोयो सम सम आरो बे गामियाव लाइब्रेरि दङमोन बेनिफ्रायबो लेखाफोरखौ आफामोनहा फरायनो लाबोयोब्ला खाथियाव थाफानानै जि फरायफायो हांखो दाजाबनो रोंनायनिफ्रायनो बुंनो थाङोबा माने दुगा खालामनानै लानाय जायो आरो बिराद लुबैयो फरायो बेदिनो फरायो आङो बे समावथ' जोंनि बर'नि बेदि खौरां बिलाइ गैया लाइसि गैया
माबाफोर लिरनो लुबैबाबो लिरनायनि मोनसे जौसां मोनो आरो खामसालि गैयामोन लिरनो लुबैयो थानाय जायो आंथ' क'क्राझार कलेजाव फरायदोंमोन नालाय बेवहाय जोंनिफ्राय क'क्राझार कलेजनिफ्राय अनजिमा होननाय बोसोराव खनसे बर'फोरनि बिदि मोनसे मेगाजिन ओंखारो बर' फरायसाफोरनि अनजिमा बेवहाय खनसे खननै लिरनानै हरदोंमोन खोमा आरो आङो दा बेफोर गैलिया लिरनो लुबैयो बेनिफ्राय नैबे दा ओंखारबायना गोबां लाइसिफोर ओंखारबाय बेवहाय हरदावबाय आं सानोमोन लिरनानै हरजेननो लाजियोमोन बेनि उनाव साफाय जाबाय दि बड'फ्राव एबसुनि बे माबा मेगाजिनफ्राव लाइसिफ्राव बेनिफ्राय गोसोआ दुंगालांबाय आरो आंनि लिरनायखौ माथो एक्सेप्ट खालामो बेनिफ्रायनो लिरै नैबे माबाखौ फार्स्ट आंनि सल' बिजाबा 2006निया ओंखारदों रायखस फिसा बेनिफ्राय जथायबाय आरो आं बे मेगाजिनफोरनिफ्राय खन्थाइफोरखौ खम फरायो खम लिरोमोन दा खन्थाइया मोनसे बिजाब जासिगोन आरो खन्थाइ जानांगौबाथ' बिजाब जानांगौबाथ' एसे बुरजा नांगौ एसे लिरदेरबावनांसिगोन आरो आं बेनिफ्राय रायथाइखौबो खम लिरोमोन आं दा बेफोरावबो आंखौ लिरग्रा नुनानै बिदिनो बैसागुनि मानिबा मेगाजिनफ्राव रायथाइफोर हरो बे रायथाइखौबो साफायनो सानदां ओमफ्राय सल' दंबावो सुंद' सल' ओंखारबावगोन आं प्रेसआव होबाय बिजाब गांसे जासिगोन आङो नैबे माबानि उनाव बैसागुनि उनाव बेखौ दिहुनहैनो हागोन आरो प्रेसआव होनानै दं बे थांनानै आङो माबा नायनो समाय मोनाखै सुंद' सल' हिसाबै गांब्रै ओमफ्राय मोनसे गथ'फोरनि सल' आं खोनानाय सल'फोरखौ बुथुमनाया बे गांसे आरो आंग्रोमोन्दा होनो जों गोदो आंग्रोमोन्दानि सल' खोनासंगा मोनोमोन नालाय आसिबद' आसिगोलाव बेफोरखौ लानानै जों गोबां सल'फोर खोनायो गायनाय फुनायावनो दाहोना रुवाथियानो खिन्थायो बेखौ आं बुथुमनानै लिरनाय माने आंग्रोमोन्दा होननाय गथ'फोरनि सल' जाहैबाय आरो सल'बाथा ओमफ्राय गासिबो सुंद' सल'जोब गांब्रैया रायखस फिसा हावासि अनथोब ग्रिटिंस कार्ड आंनि सल'फ्राव फ्राय जोंनि गेजेरजोंनो आन्दलना थांबाय नालाय एसे आन्दलननि गोहोमफोर गोलैहैजोबनाय आरो आंनिफ्राय सुंद' सल'आव बे ग्रिटिंस कार्ड बेवहाय लाइसियाव बे सल'आवबो फ्राय एसे आन्दलननि गोहोमफोर गोलैनाय दङ आरो सोर बोरै बुथारजाया मा आफस'स जाखो बेबायदि आरो बान्था हिसाबै मोनबेसे आं बान्था हिसाबै रायखस फिसायाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनदों आं बेखौ 2008आवनो मोनदोंदां बियो नीलकमल ब्रह्म सुंद' सल' होयो नामा बिसोर बान्थानि नामा बेखौ मोनदां बेनिफ्राय नैबे तामुलपुराव बर' साहित्य सभानियाव प्रबन बरगयारि बान्था बेखौ मोनदों आं बे प्रेसिडेन्ट फैलायलायदोंमोन ना कबिन नामा बे फैलायलायबा आंनो रामनाथ कबिन फैबा बे फैखालि बोसोराव प्रबन बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोनदों आरो बिनिफ्राय नैबे जाहैबाय साहित्य एकाडेमि ओरैनो आङो एसे टिचार आङो बिटिसि एरियानि बेस्ट टिचार हिसाबैबो आंनो होदों आरो एडुकेसन डिपार्टमेन्टआ माबायाव दां 2017आव मोनदोंमोन खोमा बेखिनियानो आरो आंनि बान्थाफोर मोननाया सोलोंथाइखौ माब्ला बबेनिफ्राय जागायजेनदोंमोन आङोथ' आंनि जोनोम जायगाया बेनो नालाय आं बे काटलगुरि एलपि स्कुलनियावनो फरायदों बेनिफ्राय नैबेवहाय बे समाव थिथागुरि एमइ स्कुल खुलिजेनदों जोंथ' उन्दै उन्दै जानोसै ना एसे गोदोथ' क्लास 4निफ्रायनो थांनांगौमोन जों फरायनाय समाव ओमफ्राय बे ओनसोलनि रायजो राजाया बेहाय एमइ स्कुल प्राइभेट माने माबा प्रभिन्सियेलाइज नङै दङमोन बेवहाय क्लास 6सिम फरायबाय 4, 5, 6 बेनिफ्राय गार्लस स्कुलाव फरायहैबाय आरो क'क्राझार गार्लस हाइ स्कुलाव बे समावथ' हाइ स्कुलसोमोन नालाय थाबायलांथारनांगौमोन आरो बे समाव फिस नङा लामाफ्राबो थाबायलांथारोमोन आरो जोङो ओमफ्राय गभर्नमेन्ट कलेजाव बेवबो थाबायलाङो खारै थाङो अखा बांखा बे आरो साख्रिखौ माब्लानिफ्राय मावदोंमोन साख्रिखौ माबा मा होनो 1983 1 जानुवारियाव आं जइन खालामदों आरो बिटिपिएसमोन दानि एनटिपिएसआ बिटिपिएसमोन आरो बङाइगाव थार्मेल पावार प्रजेक्ट ओमफ्राय बेवहाय बर' मिडियाम
जों आसलथे जोनोमनिफ्रायनो आन्दलनखारि आरो बुंनो थाङोब्ला जोङो फार्स्ट बर' मिडियाम फरायनांबाय ओमफ्राय जोंथ' मिथिया बर' मिडियामा मा एसामिस मिडियामा मा क फरायजेनबाय लेखा गैया बिनिफ्राय एम इ स्कुलनिफ्राय जोंनि सिगांनि बेचनिया एसामिस फरायहैनांदों एल पि आवल' बर' फरायनानै बिनिफ्राय एम इ स्कुलनिफ्राय जोंना बिब'आ असमिया फरायहैनांदों ओमफ्राय बेबायदिनो जोङो फार्स्ट बेच जानानै खुनु साइन्स लेखा गैया साइन्स मास्टार गैया ओमफ्राय बिजाबफोर गैया एम इ सिम सोलायबाय सरकारा हाइ स्कुलाव सोलालाय होनब्लाबो जोङो एकदम पिकेटिं खालामला हैनांसैलाय माने लेखा नांगौ होननानै आरो सरकारनाव फरायनाय उन्दैनिफ्रायनो होनबाय आङो जों जोनोमनिफ्रायनो आन्दलनखारि आरो बुंनो थाङोबा ओमफ्राय मेट्रिक पास जालायबाय लेखा गैया जाहैबाय लेखा गैयाथ' नङा लेखायाथ' गैयाबो बेनिफ्राय सरकाराबो होलालाय हाइ स्कुलसिमल' होगोन मोनांसैलाय आरो मेट्रिक पास जाखांनायनि उनाव कलेजाव आरो मास्टार गैलालाय जोंना एम आइ एल गैलालाय लेखा गैलालाय ओमफ्राय मनरन्जन लाहारियाथ' इंराजिनि लेक्सारारमोन बेनो लानांलायबाय बेहाबो बायो एखमबा गावहाथ' बेनि थाखाय फैसा मोना बेथन मोना नालाय आरो बिए पास जालायबाय आरो एम ए फरायनो आरो गैया जालायबाय सार्टिफिकेट कर्स फरायलाबायबाय सोरबा सोरबा बिदिनो बिराद जुजिनायनि गेजेरजों जोंनि फरायसा जिबना बारलांदों आरो बे आरो ओमफ्राय 83 नि फार्स्ट जानुवारियावनो 1983 फार्स्ट जानुवारियावनो आं जेला बिए फरायफुदोंमोन होनबानो आं साख्रिखौ मोनदों आरो बै समाव बारा लेखा फरायनाय मानसिफ्रा खममोन नालाय आरो जोंखौ इन्टारभिउआव दा गोसोखांबा बिराद मोजां मोनो आरो गवालपारा जिल्लामोन नालाय बे समाव 84आवसो क'क्राझार जिल्ला जादों गवालपारा जिल्ला नालाय एक्सचेन्जनिफ्राय 8 जन बिहरदोंमोन माने स्कुलाबो आन्दलनजोंसो मोननाय आरो BTPS आव स्कुलाबो आन्दलनजोंसो मोननाय सोआ बे BTPS-आ ओमफ्राय जोंनो आन्दलन खालामबाय सोनांगौ जोंनि जायगायाव इन्डास्ट्रि जाबाय जेला बेवहाय बर' मिडियाम सोनांगौ बिराद खस्थ' मोनबाय आरो आङो बेवहाय साख्रि मोनजेनहैनायावबो ओमफ्राय मोनसे एक्सचेन्जनिफ्राय 8 जन बिहरनायाव धुबुरी महकुमानिफ्राय फैखायाखिसै बर' मिडियाम फरायग्रा गैया गवालपारा जिल्लानि बै महकुमा बिनिफ्राय फैयाखिसै जोंनिफ्राय क'क्राझारनिफ्राय 8 जन थांदों बिनि गेजेराव आं माने बर' मिडियामजों सेकेन्ड डिभिजन पास जादों ओमफ्राय माबा हिसाबै मोनबाय आरो मा होनोमोनलाय आंनि क्वालिफिकेसनजों मोनबाय आरो गासिबो थार्ड डिभिजन जोबमोन आं सेकेन्ड डिभिजन दा बेफोरखौ गोसोखांबा रोमै फुरथि मोनो आरो जेबो खस्थ' नाङा बे साख्रि मोनखांनानै बिराद खस्थ' मोनदों आरो जोङो माने सोथारा आंखौ इन्टारभिउ लानायाव बिसोर सानदोंमोन गभर्नमेन्टआ सानदोंमोन माने बे इलेक्ट्रिसिटि बर्डआ सानदोंमोन जास्ट बर' गथ'फोरनो MIL फोरोंगोन खिन्थु जोंथ' बिदिजों नागाराना जों मानो MIL लाहोनो बे बर' गथ'फोरखौ बिदि MIL फोरोंदों होननानै सोदोंमोन आरो खिन्थु जोंथ' मानिया बेवहायबो आरो लागाथार इन्टारभिउ माने गभर्नमेन्टजों जुजिनांबाय आरो जोङो बेदिनो आरो जुजिनानै फैनाय आरो सोलोंथाइ जिबनावबो हाजिरा मोनबाय बेनिफ्राय आन्दलना बारानिफ्राय बारा जाबाय ओमफ्राय बुंनानै लानांगोन बे समाव आंना हासबेन्डआ एबसुनि लिडार जाबाय नालाय माने थानो गिनांनाय बादि जाबाय आरो पुलिस मिलिटारि ख्राब क्वार्टारावबो आं हारसिं थायो गथ'फोर लानानै उन्दै बेनिफ्राय आङो साख्रिखौ थारला गारनानै फैनांदों आरो बेनिफ्राय जुलिया माला जादोंमोन नोंथांमोनना जुलिया 81आव बे डिग्री फरायफुनाय समावनो जुलि जादों साख्रि मोननायनि सिगाङावनो बेनिफ्राय साख्रिखौ आं 10 बोसोर मावनानै 83आव मोनदोंमोनथ' आं 93आव 91आव थारला गारनानै फैनांबाय आरो गारनानै फैनाय माने आं रिजाइन होआखैमोन ओमफ्राय थांनो हालाना स्कुलाव थांनो हाला ओमफ्राय ओजोंहाय थाफैबाय आं थाफैनानै ओमफ्राय रायजो राजायानो अनखांनानै बेवहाय देबोरगाव हायार सेकेन्डारियाव मास्टारखौ बे माबाखौ आंखौ एसिस्टेन्ट टिचाराव सोबाय बेनिफ्राय आंहा क्वालिफिकेसन दंमोन नालाय MA BEd आं फरायनायखौबो नागाराखै माने हाबानि उनावबो डिग्री फरायफुनायावनो हाबा जादोंमोन नालाय ओमफ्राय क्वालिफिकेसन दङ हिसाबै आं भाइस प्रिन्सिपाल जादों आरो खुब खस्थ' मोनोना मोनसे एफा गिदिर हायार सेकेन्डारिखौ सालायनांगौआ
आङो एसे आंनि जाय जुनियर बेनो हगारनानै होनाय जादों आरो। नोंथांनि जा थुनलाइ सोरजिफोर बे खामानियाव बा नोंथांनि फिसायजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा माबायदि मदद होबोदों? मददाथ' आं जेला खस्थ' खालामो आं हारसिं खालामो, सोङा आरो आङो सानावथ' बिदिनो लुखुर लुखार खामानि मावनोसै, मेंनोसै, ओमफ्राय आं फ्राय हरनि 3टायावनो सिखारो आं सोरांनायाव, बे समावसो लिरो आरो आं। दा मोनाबिलिफ्राव लिरनो बा सानाव लिरनो माने मेंनाय मोनो, ओंखायनो आं फुङावनो सिखारो। ओमफ्राय बिसोरो सानो मा हराव खुथुर खाथार बिदि माबायो, मा होनो सिखारनानै मा खालामो बेलाय बेबायदि। ओमफ्राय लेखा सब समाय थायो आंनाव आंनि आखायाव, बेसे लेखा फरायनो हायो नोंलाय होननानैबो सोङो आरो बिसोरो। मोजां मोनो बिसोरो आं जे बिदि मोनसे एचिभमेन्ट खालामनो हाबाय सासे बिमा हिसाबै, गावसोरखौ खाङै बाङै साख्रि बाख्रि लानानै बा सोमावसारनायाव बिराद खस्थ' मोनफादों आङो। आंल' नङा रायजो राजायानो मोनदों बा आंबो लानांबाय। बिनि गेजेरावबो जे आं जे बिदि मोनसे जुजिनायनि गेजेरजों आं जे बिसिम सफैदों, खोब मोजां मोनो आरो बिसोरो बिमा हिसाबै बा फिसाय हिसाबै मोजां मोनो आरो। न'खराव साबैसे जाहैगासिनो? फिसालाफोर 4 नालाय, फिसाला 4, बिहामजो 2 दं, दा फिसौ 4 जाबाय आंहा। बे देरसिननि 2, ओमफ्राय 2 नाम्बारनि 2। ओमफ्राय बेखिनियानो आरो साबेसे जाहैखो? फिसौ 4, बिहामजो 2, 6 जन, ओमफ्राय फिसाला 4, 10 जन, जों बोराय बुरै, ओमफ्राय बिदिनो थाङो नालाय बिदिनो एसे गिदिर आरो फेमिलिया, गिदिरानो जायो।